खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 मे शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फालांगियारि खामानिया दावगानो हागौ, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। बृष राशि। राङारि फोनांजाबाव आबुङै सांग्रांथि थानांगोन, गावनि साननाय बायदि खरसा खालामनांगोन। मिथुन राशि। गोसोनि साननायखौ आंगोनो फोरमायनो हागोन, सोमोन्दोआ गोख्रों जागोन। कर्कट राशि। नखरनि खाथि सोमोन्दो लाखिनायाव फोथायनाय बांगोन, नखरजों गोरोबलायगोन। सिंह राशि। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान, रांखान्थियारि थासारिया जौगागोन। कन्या राशि। गुबुनजों गोरोबलायनाय फैगोन, नखरनिफ्राय मान आरो अननाय मोनगोन। तुला राशि। फालांगि आरो खामानिखौ गोदान आदबजों जौगाहोनो नाजागोन, सोरजिथायनि जौगानायखौ नोजोर लाखिनांगोन। वृश्चिक राशि। गुबुन हादरजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ नोंथाङा गोरलैयै सामलायनो हागोन, खामानि आरो फालांगियाव गोसो होनांगोन। धनु राशि। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान, नोंथांनि फोथायथिया बांगोन। मकर राशि। आब्रुथिखौ बांहोनाया नोंथांखौ जाफुंसार खालामगोन, समाजाव मान मोनगोन। कुम्भ राशि। धोरोमारि आयदायाव आबुङै खामानि मावना दिन्थिनो हागोन, नोंथांनि फोनांजाब खान्थिया गोख्रों जागोन। आरो मीन राशि। सावस्रिया दिनै सरासनस्रायैनो थागोन, रांखान्थियारि बिथिङाव हरखाबनो जेंना नुजानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।